खुलुमबाय लोगोफोर आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान ब्लग भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ आंनि भिडिअ कल हरबाथाय माबा फुनबाय थादोंमोन क्रिम नैबे ब्लग भिडिअआ 27 जुलाइनिनोमोन जोङो दाबसे जायगायाव थांगासिनो माने आं दिनै बहुत एक्साइटेड जाना दङ आरो नोंथांमोननोबो आं दसे उनाव खोन्थागासिनो बहा थांगासिनो मानो बहुत एक्साइटेड आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय समा मिलायबा जोङो एसे बेरायखथ'बो दाबसे जायगायाव हाबलांगोन एसे टाइम पास खालामगोन आरो सफैगौमानि माने सोर सफैनायनि बाथ्रा बुंदो आं दा दसे उनाव खोन्थागोन नोंथांमोना आंजों थाफाबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय बहा हाबलांगोन बेनिबो ससे भिडिअ क्लिप्स देखायगोन आङो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बहा हाबगोन जों दा दसे सम मडार्न कामदेबाव हाबलांनोसै आरो ओमफ्राय बिजावजालि सानैजों एसे जोहोलि देखायलायनोसै आरो सफैसिगोननो बेनिखायनो जोङो स्टार्ट खालामफिनबाय थांनायखौ माने सोरखौ लायनो थांगासिनो मिन्थिदोंना 5 मान्थनि उनाव दिनै फाइनेलि लोगो मोनलायसिगोन सोरजों आंनि हासबेन्डआ फैगासिनो न'आव जोङो बेखौनो लायनो थांगासिनो आब'जों आंजों ओमफ्राय आदा जोङो साथामजोंनो लायनो थांगासिनो सफैसिगोननो बेनिखायनो जोङो थांगासिनो आरो दा एक्साइटेड बोरै जायो बेयो नुगुरा बेखौबो देखायगोन आं दायो जोंनि हाबा जोबखांनानै बेयो 1 मान्थनि उनावनो थांदोंमोन ओमफ्राय दा कमप्लिट 5 मान्थ जाबाय न'आव फैया दिनै फैसिगोन दिनै लोगो मोनसिगोन एक्साइटेड जाना दङ आरो गुबुननि लोगो मोनगोन ना जायसो गोजान थायो बेसो मिन्थियोना बोरै माने माबायदि फिल नाङो दा गुबुननि लोगो मोनगोन ना माने हेपिबो जादों माने पुरा इमोसनेलबो जादों आरो थेवबो मोजांखौनो नांदों बांसिन नै सानाबो दोबैहांबाय माने हाबहांबाय जोंबो थांगासिनो दा साना दोबैहां जानायजों मिथिंगाखौ जा मोजां नुदोंना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो गोसोखौ गोजोननाय लादों जा मोजां नुखादों आरो माने एसे गोमो गाब नुदों आरो साइडआव माइबो गायबायना सोमखोरबो जाहोलांबाय बेजोंनो समायना नुदों दुब्लि फोथारखौ बै हाजोनि खाथि एसे गोमोबो नुदों साननि माने सान हाबहां जानायनि सोराङा बेयाव गोलैदोंना बेनिखायनो बहुत मोजां नुदों आरोना
ओइ माबाया बिलाइनि फिसा सलिसनिया खारै जायो नामा ओमफ्राय खारै जायो भाजा जायो जानो गाहाम नामखौ मिथिया आङो बुंदोंमोन माने बाय मिथिहांनाय जाबाय आरो मिथिगोन दै बिदा रायलायनाया माबा मालाय गाबोन मिथियाबाबो फट' खिथिहरगोन ना WhatsApp-आव मोजां मोनदों मिथिनाय जासिगोन आरो जोङो ब्रह्मपुत्र ब्रिजनि सिगाङाव थाथ'नायसै माने जोंखौ फारजाना थांनो होआखै बेयावनो जोङो दसे सम साहा लोंनायसै आरो माने माब्लाबा सांसारिखौनाव क्रसिं जाबा लाखियो बेखौनाव ओंखारथ'यो ओरैनोथ' गुवाहाटीयाव दा लाखिबा बेयावनो ओंखारगोन नालाय बेनिखायनो जोंखौ ब्रिजनि सिगाङाव थाथ'नो होनायसै आरो जोंबो नेबाय थाथ'दोंमोन थारैनो सांसारिखौनाव क्रसिं जानायाव लाखिमारबाय जों थाबैनो सहैसिगोन लोगो मोनसिगोन आरो 1 मिनिट लोगो मोनबा लाजिदो लाजिदो इसे लाजिदो सन गोलोम गुबुलायबाय क्रसिंआ जोंखौ लाबोनो स्लाब जादों बियो रायलायहोगासिनो मालाय Girlfriend, ini kan ucing-ucing mobil ada lagi. Nah, ucing-ucing mobil ada. Manusia baik. जोङो हरनि 9 बाजि जादों न'आव सफैनाया ओमफ्राय बेबिया लाजिदोंमोन आरो एसे भिडिअ नुजानो मोजाङानो थांबाय दिना ओमफ्राय नोंथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेरायनायनिबो फट'खौ एसे होनोसै नोंथांमोना नायदो बाय बाय